Halo guys. Fan negasino gaya daw fैयाखै जोंनिया. Konfigurasi dulu dah. Konfigurasi? Nong nong akan nak tu. Oi, oi, motor lebar. Long ya. Rongnya stesen. Naila ada rongnya nih stesenku. Apa sih? Rongnya nih location ku naila ada logo berainw tu. थफसि नायगासिनो थफसिखौनो मोनाखै मोजांखौनो थफसि बायनो नागिरदोंमोन थफसिफोरानो मोजां गैया माथो टाउनखौ सिनायना लादो लोगोफोर माबायदि बरिया गस्ला फानखायो नै एकदम हेन्डसाम नायना लादो सोरनोबा नांगौबा फैना लाफै रङियायाव दैयाव थांनो नागिरदों जों नायबाय थादो लोगोफोर दैयाव ओंखारख्लायगासिनो जों हाजो गोजौनिफ्राय नायबाय था थांजोबग्रोबायानो बाला लादो लोगोफोर हाजोनि सावगारि बेसेदि समायना जों गुदि बेरायगासिनो जों लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम स्किप खालामालासे नायलांबाय था भिडिअखौ ओरैबायदि समायना नै खाथिजोंनो दै बोहैनाय दङ नायबाय थादो लोगोफोर नै नायबाय थादो होमबा बिदिबा बिदि समायना दै दं नै लोगोफोर नाय गासिबो सोरगिदिं हाजो गोजा हाजो फबनाय नाय गासिबो ओरैबायदि समायना ना जायगाफ्रा ओरैनो सिमा
लोगोफोर नायलांबाय था गोजा सारगिदिं नोंथांमोना बे भिउखौ नायना बोरै मोन्दों मोजां मोनोबा कमेन्ट खालामथार आङो ओरैबायदि समायना जेरैबो समायना हाजो सोरगिदिं नायलांबाय था नोंथांमोना हाजो गोजौ गोजा गासिबो नायलांबाय था बिदिबा भिउखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामना होथार दे लोगोफोर बरिया जायगाया लोगोफोर लोगोफोर पिकनिक जाग्राखौ ओरैबायदि पिकनिकआ बेफोरावनो पिकनिक जालाबायो फाइनालि फैयै मोनफैलायबाय नै जोङो राङाजां पिकनिक स्पटआव नैबेयावनो पिकनिक जायो आरोना दलहायाव अभार ब्रिजनि गाहायावनो पिकनिक जालाबायो हाजोआ ओरैबायदि समायना नुहुरोना नाथाय मबाइल केमेराजों मोजांखौ नुहुराखै बेफोर नायलायबाय थादो लोगोफोर बेनो राङाजाननि अभार ब्रिजआ फैयै मोनफैलायबाय आरोबाव अरुणाचल बर्डारनिनो हाजो सेराव मोनसे फ्लाइट बानायगासिनो ओरैबायदि गुवारना लोगोफोर दासो बानायगासिनो दे जाथ'वाखै उनाव जाबाथाय इयावनो बासिगोन आरोना हमें कुत्ते ने पीछा किया है हम बात कर रही है अभी तक रहे हैं फैयै आरोबाव मोनफैलायबाय नै आरोबाव अरुणाचल बर्डारनिनो हाजो गोजौआव ओरैबायदि समायना जायगा बानायगासिनो ना नैबे जाबाय फुख्रिजों बानायलांनाय दालां आरो गासिबो गोजौखै आरो बानायबावगासिनो दै दासो जाहांगासिनो समायना बिउटिफुल जायगा नोंथांमोना नायना बोरै मोन्दों ग्रिन गासिबो दालां गेजेरजों नायलांबाय था बोरै मोन्दों लोगोफोर जायगाखौ नायनानै ओरैबायदि समायना ना जायगाफोरा मा बुंनो आरोना गासिबो हाजो गोजा हाजोजों बुंफबनाय सोरगिदिं थांनो बालायो लोगोफोर फैबाथाय ओरैबायदि समायना गासिबो जायगायानो हाजोजों बुंफबनाय आरोना गाखोग्रा दंबावोसो नै गाखोग्रा आरो लोगोसे दंबायो नै हान्थिनो थाखाय हांसो हाजो सायाव मानखोलांनो र' एसे ओरैबायदि गोजौ हाजोना नायलांबाय था नोंथांमोना भिउखौ ओरैबायदि समायना हाजो गोजौ गाखोलांगासिनो जों दै दाइनिफ्रायसो गाखोबाय गिदिंदों ओरैबायदि गोजौ हाजो
जालालै ओरैबायदि गोजौ हाजो गाखोना मेंग्रुजोब्बाय नायलाबाय था गाखोगासिनो जों गोजौआव मेंजोब्बाय हाजो गाखोयै गाखोयै हायदै आंजों लोगो सासे नै लोगो दंबायो बोरै मोनदों हाजो गाखोना बोरै मोनदों गोसोखौ मेंनाय मोनबायलै मेंनाय मोनदों आथिं रुबायना रुबायाखै नोंखौ रुबायना ओरैबायदि गोजौ हाजोआबो मालाबा खोन्था लोगोफोर बिदिबा भिडिअखौ हाजोआवबो ओरैबायदि गय बागान दं नै लोगोफोर नाहर आरो थांनानै मानखो लायनोसै एससो जाबाय एस मानखोगासिनो नायलांबाय था लोगोफोर हाजोनि समायना भिउखौ ओरैबायदि समायना जायगा ना नायलांबाय था दै जाला मेंगुजोब्बाय नाहरदो लोगोफोर बेसेबांबा गोजौआव फैबाय जोङो नाहर नै ओरैबायदि गोजौआव गाखोबायना जोङो नायलांबाय था आयौ जिबायदि गोजौआव फैबाय जों ओरैबायदि गोथौना हाखरा आयौ जाला ओरैबायदि गोथौ नायलाय लोगोफोर आजा मेंगोना मेङाखै हाजो गाखोनानै मेंदों खोन्थादोब्रा सिरि आं खोन्थादो आं खोन्थाया हायदै जालालै मेंजोब्बाय हाजो गाखोयै वाव समायना बिउटिफुल हाजो सायावनो आरोबाव बानायगासिनो लोगोफोर सुइमिं पुल नै जाथ'वाखै दै दासो बानायगासिनो देनां फैबाथाय दुगैफैनो हागोन लोगोफोर नोंसोरबो फैनानै नायफै इन्जय खालामफै ओरैबायदि समायना जायगाफोरा गासिबो हाजो गोजौआवनो दंजोबो फैबानो मिन्थिगोन नोंसोरो हाजो गाखोयै मेंनानै रेस्ट लाबाय एसे इयावनो टाइम पास खालामबाय आरोना ओरैबायदि जालामोन आथिं रुवायनायफोरा ओंखायनो इयावनो एसे रेस्ट लाबाय नायलांबाय थादो बिदिबा लोगोफोर दै Hello, जायगाखौ बोरै नुखो नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामना हो बोरै मोनदों जायगाफोरखौ
स्लिम जाथारबाय गासैबो Hi guys. Hi everybody. I'm Zare. Tengok guru dan lebar. Hah? I'm Jay. Bye. Macam mana ba? Mula ini tambai. Ayo semua. Lalu dulu kita nak naik dah. Nak sama dengan. Nampak je mesti lain sio kalau kita. Beautiful जायगा नोंथांमोना नायनानै बोरै मोनदों ग्रीन गासिबो beautiful